नै लोगोफोर मैया बुंनाय बायदि दिनै जोङो गुरब्ला नुजाफैलायबाय। औ आरो बुंदोंमोन ना जों दिनै माने कमेन्ट फरायगोन होननानै। गिबियावनो बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनै जोङो माने आंनि नायगिरि सनामोननि कमेन्ट्सखौबो एसे फरायगोन होनना बुंदोंमोन आरोना। गिबियावनो बुंनो सानो बे कमेन्ट फरायनायखौ जों सिगाङावनो बुंखादोंमोन आरोना। औ आरो आंनि मोननै भिडिअआवबो दंखायो सिगांनियावनो होनाय लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन आरोना। ओमफ्राय मालाबा फरायनानैबो खोन्थागोन आरोना एकदम बयनिखौबो खेबसेनो, मानो होनबा बयखौबो समान अनखायो दे। आरोथ' मालाबा फारि फारि माने फरायना होगोन दे लोगोफोर कमेन्ट्सफोरखौबो। माने जोङो मोनसे स्पेशल बेबायदि मोमेन्टखौसो नेनानै दंमोन आरोना। बेखायनो सानदोंमोन माब्लाबा समाव जोङो बेफोरबायदि फरायगोन होननानै। बे आंनि सिगांनि भिडिअआवनो आरोना, एसे गोबाव जाबाय बुंखानाय दंखायोमोन। दा बेखायनो आरो नै बोसोरनि जोबथा सान दिनैहाय लोगोफोर। ओमफ्रायथ' गोदान बोसोरसै नङा होमबा? दाथ' ओमफ्राय नोंथांमोनाबो जोंनि फेमिलि जाबाय नालाय, बेखायनो एसे ओरैनो आरोना इन्ट्रेस्टनि लोगोफोर नोंथांमोननि कमेन्ट्सखौबो माखासे फरायनोसै। औ आरो आंनि कमेन्ट लिरनानै हरगिरि गासैनिसिमबो गिबियावनो थेंक इउ स' माच। गासैखौबोथ' बुंजोबनो माने भिडिअआ एसे गोलाव जालांगोन नालाय लोगोफोर, बेखायनो जाखिनि हायो जों बुंनोसै आरो। आयौ लोगोफोर ओमफ्रायो कमेन्टफोरानो मेहेरल'सै नङा होमबा? बे थाबा नंगौना मम? ओमफ्राय लोगोफोर जोंबो दङमोन माथो, गावस्रा जोंखौ नुवासैनो खोमा। बिदि नङाब्रा मम। दे अब्लाबो जायखिजाया लोगोफोर बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय बुंदों दै, साबायखर थाबाय। दानिया जोङो कमेन्टखौ फरायलांनोसै। कमेन्टखौ लिरनानै हरदों रेशमा बर'। आसा खालामो आब' जुलिया गोदान बोसोरनि सिगांनिफ्रायबो साबसिन हामसिन भिडिअ होनो हायो होनना इसोरनाव आर'ज खालामो। आगैनिसिम जोबोर साबायखर थाबाय जोंखौ बेफोरबायदि थुलुंगा हरनायनि थाखाय, आरो जों नाजागोन बेनिफ्राय माने साबसिनाव लाबोनो आरोना भिडिअफोरखौ। दानिया बिथां उत्तम नार्जारिया लिरनानै हरदों इसोरा नोंसोरखौ बोसोर गोदाननि बयखौबो बोर सारस्रिथों। गुड ट्रेजेडि मस्ट इमोसनेल आरो साबसिन ट्राइ एगेन। जोबोर साबायखर थाबाय नोंथांनिसिम। आरो कल्पना बर'आ लिरनानै हरदों लाभ इउ माय फेभरेट सिरियाल डेली वेटिं फर इउ। आयौ थेंक इउ स' माच थाबाय। आरो सनाथि मुसाहारिया लिरनानै हरदों आइ लाभ सनाफोर आंनि, बांसिन मोजां मोनो मेहेर नोंनि एक्टिंखौ। थेंक इउ स' माच सनाथि मुसाहारि, आंनिफ्रायबो आरोना। मेहेरबा। दाना बिथां कुक्लेश्वर बर'आ लिरनानै हरदों 2023 इं मायथाइनि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय आगै इमि आरो गासै नायगिरि लोगोफोरनिसिमबो। नोंथांनिसिमबो आदा जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय आदायाथ' कमेन्ट्स खालामबाय थाखायो, जों नुबाय थाखायो आरोना एखनबा। दा नेक्स्टआव दङ मेहेरनि भइस किउट खोनाखायो जेब्लायबो, मेहेर एन्ट्रि जायो इन्ट्रेस्टल' मोनखायो आं। थेंक इउ स' माच थाबाय नोंथांनिसिम, सारां बड'सा वाइटि बिथांनिसिम, जायखिजाया मेहेरनिफ्राय लाभ इउखा आरोना। निजरा दैमारिया लिरनानै हरदों मेहेर सना आदरथिखौ अनै अनैनो आंखौ बावनाङा सना, लाभ इउ मेहेर। आरो सैथोश्री बसुमतारी लाभ इउ मेहेर। निजरा सना बावालिमा बावा मेहेरा खिरबा बावो नामा? आंनि गोसो गोरबो आमायथु बिखा बिख्लो आरोना, गासैनिफ्रायनो गोसोखांखायोलै। आयौ मालायसो। दे दुखु मोननो नाङा। दा नै आरो नेक्स्टआव दङ गुड मर्निं सना मेहेर ओखि, मैया उन्दुलांग्रोदों नेनानै उन्दुलांग्रोलायदों आङो सना मेहेर। आयै सना अन्थाव बाथावनो नङा होमबा? आंखौ नेयैनो उन्दुलांग्रोलायदों। दुखु दा मोनसे आरोना, जायखिया सना सबिता बसुमतारी आंनि ओखिलाय। दा नेक्स्टआव दङ जि मोजां दख'ना बायदों मेहेर सनाया, आंनोबो गांसे लाबोदो आं नोंनि हिनजाव जागोन। दे सना फैग्रोदोल' ना, अब्लानो बायना होबाय थागोन दै देनां नों फैखांबा। हायोबाथ' निउ इयारावनो फैबावदोसो। जाया होनबा सना फुंबिलि ब्रह्म आरोना, थेंक इउ स' माच। आयौ आंनोबा गांसेखौनो लाबोफेरदों नामा नों आबा? मेगन सानाब्रा आयै, आरो नोंबो हाथरखि मोनथिबाय। फैलै सनामोन फै, सोर खारसन फैबानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ लथिमा बिथाङा लिरना हरदों आरोना मेहेर सना नायैनो नोंखौ जा मोजांसो नुलांबाय, कार्टुननिबाबो गोसो थोनो लुगैबायसो मेहेर सना, आइ लाभ इउ। आयै ओखि सना कार्टुननिबाबो लाजैलै जेबो नङा। दालाय आरो नोंबो राजिबालाय आंबोथ' माथो होनबाव नङा होमबा? हाबाब मालायसो हाबा। औ दंबावो र'। आरो एबार नेक्स्ट एन्जेलिना अफिसियेल। मेहेर माइ सना नोंनि गोदै भइसजों आंनि मुंखौ खनसे लानो हागोन ना प्लिज मेहेर सना? जथिमा सना मानो लानो हाया जानो देनाय ओखि, लाबाय दे। थेंक इउ स' माच जथिमा ओखि सना। दाना नेक्स्ट निजोरा गयारि लाभ इउ मेहेर, रियेलि लाभ इउ। लाभ इउ टु। थाब लाबो मेहेर सना, गोबाव दा खालाम, नोंनि भिडिअ सानसे नुवाब्लाथाय गोसोआनो मोजां मोनखाया मेहेर, लाभ इउ टु। निजोरा सना थेंक इउ स' माच। ओमफ्राय दे नाजागोन थाब लाबोनो। प्रिया ब्रह्म मेहेरखौ मोनबा कार्टुनबाबो लाथारगौमोनलै आं।
जायो प्रिया बेबी आंनि जानो गोसोब्ला आंबो राजिलै दा लिरनानै हरदों कनिका नार्जारि गोजाम बोसोरा थांनायजों लोगोसे गोदान बोसोरनि थाखाय गाहाम हामलायनाय जासिहरबाय आब' सुरि आरो गोदान बोसोरनि थाखाय आब' सुरिनि फेमिलिखौ जयै पिकनिक जानाय भिडिअ लाबो आब' इमि कनिका नार्जारि आगै जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंनिसिमबो आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंनि न'खर आरो नोंनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आगै लाभ इउ टु आप फंबाय सुदेम बर' हे ब्रादार मेहेर हाथरखिखौ मोननायनि मोनसे बेबस्था खालामदोना नोंजों समायोलै हाथरखिया थेंक इउ स' माच फंबाय माबाफोर आइडिया दंबा हरदोलै एसे थाब थाब खालामथारनोसै आं हाथरखिखौ आंनि गोजोननाय थाबाय फंबायनिसिम दा नेक्स्टआव दङ निक फंबायनिफ्राय लाब्रानि नांदेरनाय माथो हे हे दे मोजां आंनि कमेन्ट फरायबा आंबो हरबाय थागोनलै आदामोन लिरनानै आगै जोंनिया बिथांमोननि नांदेरनाय नङा जोंना माने आलदा जाखायो आरोना आरो जोङो कमेन्टखौबो सिगाङावनो बुंखादोंमोन फरायगोन होननानै आगैया जुदि नुवाखैब्ला नायहैनो हागोन सिगांनि भिडिअ दङ अब्लाबो जोबोद जोबोद साबायखर थाबाय आगैनिसिम सनाय बसुमतारी लिरनानै हरदों मेहेर थाबैनो हाथरखिखौ प्रपज खालामदो नङाबा मोननाय नंला नों आइ लाभ इउ होनखादो आय' लोखि सनाय बेबायदि दाबुंथ'ब्रा दानो हाथरखिखौ मोनाबा मा जागोन फालाय बोसोर गोदाननि निउ लाभ स्ट'रि लाबोदो मेहेर जि समायखायो हाथरखिजों जोंखौ लाभ इउ बाय गुड नाइट थेंक इउ स' माच आमथेथर लोगोफोर नुनो मोनगोन दे एसे नेथ'बानो जाबाय दाबो माने जोंहा एसे सिनायलायनो दंबावो ना औ हरखाबै लाभ स्ट'रि जानायाबो इन्टारेस्टिं जाया नालाय बिदिबा मा जाबावनांगौ जाखोसै आंहालाय सुइसबिटा दानो हार मानिनो नाब्रा नङाबालाय माथो बाबामोन ट्राइ आबामोन मिथिबाय आरो होनबालाय जोंहा आरो सासे फंबाया लिरनानै हरदों थारा गेमिं आब' इमि सना आं सानदोंमोन बे जुरिनि बिनानावनिनो स्ट'रि लाबो गोबाव जाद्रायो बावबायसो नामा इमि सना थेंक इउ स' माच आगै सना दे जागोन दे जों लाबोगोन आरो माब्लाबा समाव नोंसोरबो माने बेफोरबायदिनो खोन्थाहर आरोना आगै जेन'बा स्ट'रिफोरखौ माब्लाबा समाव खिन्थाहरब्ला मोजां नाङो बेबायदिनो खोन्थाहरनांगौ नै आगै सनानि कमेन्टआबो जेब्लायबो सापर्ट दं आब' नोंजों आङो एडभान्स हेपि निउ इयार 2023 हरग्रोबाय आब' खि आगैखौथ' आं सिनाय मोनखाबाय दे थेंक इउ स' माच सेट स्टेटास लाभार आरोना आगै जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नै नोंब'निफ्राय सेम टु सेम मेहेर गोजामबाबो बेनो गोदानबाबो बेनो बाट नोंनि हाथरखिया आंनिसो दै जनक गयारि एनै हाथरखिखौ सिगोन नोङो हा फंबाय रागा जोंबायलै आं हलेबा हामालै फंबाय हामा नोंबाजैसो मोनथिबाय फंबाय नङालै आदा बेवाइफोरसो जागोन दा जायखिजाया फंबायनिसिम थेंक इउ स' माच थाबाय आं दाबो मोनथ'वाखैलै फंबाय नोंजोंबा आरो जागोन ना जाया हाथरखियाबा आयु जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंसिनि भिडिअखौ सानफ्रामबो नेना थाबाय थायो आं नुवाबाथाय फाग्लि बायदि मोनलायो आं लाबबाय थादे आगै सना थेंक इउ स' माच जारु बसुमतारी आब'निसिम जों जेसेनो हायो एसेनो थाब थाब लाबोनो नाजागोन आरो जोंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर क्यूट मेहेर बिबि माधुरी बसुमतारी थेंक इउ स' माच लाभ इउ मेहेर एन्ड हाथरखि थेंक इउ स' माच जने गयारि नाइस आब' सना आदा सना एडभान्स हेपि निउ इयार फैबाय थानाय समफोराव आरो बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हाथों गड ब्लेस इउ आगैनिसिमबो जोबोद जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंनिफ्रायबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय एडभान्स हेपि निउ इयार आदा मेहेराबो जुदि नोंसिनि भिडिअखौ नुवाबानो उन्दुनो ओंखारा सनामोन बेनिखायनो भिडिअखौ नेबाय बायैनो 1 AM जालायो उन्दुनाया सनामोन थेंक इउ स' माच मनरन्जन बर' नोंथांनिसिम आरो एखनबा समाव नेहोनांनायनि थाखाय जोंनि गोसो गोरबोनिफ्राय सरि बिनाय थाबाय बयनिसिमबो मेहेर सानसोरां सानैखौबो किउट नुखायो दा थेंक इउ स' माच अनसुमै बसुमतारी बा जोंखौलाय रावबो फसायथारा नामालै माथो गैयाहाय सोरां नायसनला जोंखौ दा नेक्स्टआव दङ जनालि ब्रह्म दा बिथाङा लिरनानै हरदों हेपि निउ इयार आदा मेहेर लाभ इउ नोंसिनिसिम भिडिअखौ नुबाथाय गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनखायो आंनि मुंखौबो बुंनानै होदे आदा मेहेर सना नै मेहेर बुंना होदो दे आंबो चिरांनिनो गामिया किसान बाजार सानजा खामारपारानिफ्राय बुंहरदों थेंक इउ स' माच आगै सना बांद्राय गोजान नङा माथो खाथियानो जोंनिबो सापागुरि हाथायाव थांबाय थायो आङो सम सम आरोथ' रलि मिलथिंबो थाङो एखनबा आरोना लोगोफोर होनोथ' जों गासिखौबो गोसो जायो नाथाय ओमफ्राय बिराद गोलाव जालांनो नागिरो आरोना अब्लाबो जोङो आरो लाबोबावगोन लोगोफोर बिनि ससेखौ दै जुदि समा मिलायोब्ला लोगोफोर आरो बिनि ससेखौ लाबोनो नाजागोन जोङो आरो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय जायफोरनि कमेन्टखौ जोङो बुंथ'नो हायासै बुंगोन किफोर जोङो दुखु जानो नाङा आरोना एडभान्सआवनो जों फाग्लि गोसोनिफ्राय गासिबो जोंनि नायगिरिफोरनिसिम हेपि निउ इयार हेपि निउ इयारनिबो भिडिअ एसेबाबो लाबोगोन जोंनि लोगोफोर दे नोंथांमोननि सेराव नुजाफैगोन जोङो थिगसे रंजादो दिनैनि मोनायावथ' आरो एकदम
थामाखा गासैबो ओमफ्राय जोङो मोगथाङाव नोंथांमोनजों गैयाब्लाबो माने भिडिअनि गेजेरजोंनो रंजाहरनोसै आरोना लागाव सनामोन औ लोगोफोर आरो दसे समनि थाखायब्लाबो दुखु दाहा गाबनाय हांमा हांसा बेफोरखौ दोनथ'जोबदो लोगोफोर आरो गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय रेडि जादो आरो रागा जोंलायनो नांला दुखु मोनलायनो नांला लोगोफोर आरो जुदि जों नोंथांमोनखौ माब्लाबाफोर दुखु होफ्लांदोंब्ला जोंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबावबाय लोगोफोर दे अब्ला जों थांथ'नोसैलाय बाय